खुलुमबाय। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन आंनि चेनेलावहाय बरायनाय बावहरबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दं। बारा मोजांबो जानाय नङा गासिनियाबो, मानो होनोबा लकडाउननि सम जेरावबो थांनो हाया, न'आवनो थाबाय था बरिं जेरै आं जानानै दं बेबायदि। आङो दिनै भिडिअ लाबोदों जोगोनारजों दाउ बेदर संनायनि। गासिबो संनो रोंखाजोबगौ, बाट आं माबायदि संगोन बेखौ नायलांदो। रोङाबाबो संसाबो आङो। ओमफ्राय माने भिडिअखौ हरावसो लानाय जादों, मानो होनोबा आलासि फैदों हरावसो। बेखायनो आलासिनो जोगोनारजों दाउ बेदर संनानै जाहोनोसै। माबायदि जायो मिन्थिला। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायदों आरो नायनानै मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट एन्ड शेयार खालामनो दाबाव, जाहाथे नोंसोरनि अननायावनो, नोंसोरनि सापर्टआवनो आं नेक्स्ट आरोबाव भिडिअ लाबोबावनो हायो। नायलांबाय थादो आं माबायदि सङो। जोंना बिमाया ना दानाय सिखाजो होखायो खेबसेनो, एक्सपार्टखा। आंनाथ' एसेबां लेजि जायो, बेखायनो आंखौ हानो होखायासै आइया, गावनो हाबाय। एसे थाब जानायनि बेसेरा गोलोम गफिनदों। जोंहानि किटचेन रुमा आं बेसेबां बादुरिखा, बेखायनो किटचेन रुमखौबो साफा खालामानो आङो। बेखायनो जोंहानि किटचेन रुमा खुख्रा जानानै दं। थेवबो नोंसोरनो देखायबाय आं।
जादोंमोन ओमफ्राय लास्टआवहाय आं हारसिं जानांबाय। भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै, हर जाबाय।